Vabbè, non me l'hai detto. Hello लोगोफोर दिनै आङो आंनि ब्लगखौ बेलासिनि साहा फुदुंनायनिफ्राय लानानै स्टार्ट खालामबाय दायो आङो साहा फुदुंगासिनो साया जाबायानो आंनानै ओमफ्राय दा आं आइनि थाखाय लुस्रानानै लानोसै आइया सिनि लोङा नालाय ओमफ्राय आंनिखौ सिनि होनोसै आंथ' सिनि नङाबा लोंनो हाया ओमफ्राय नै मेथाइ जोंहानाव भारा थाग्राया फिसाला मोनदों थ' बिनिनो मेथाइ लाबोदों जोंनो स्कुलावबो हैदोंमोननो ओमफ्राय जोंनोबो होफैबाय दा जोङो बेजोंनो साहा लोंसै कारेन्ट गैया लाइटखौ मोनसै ओमफ्राय नै बिबै फिसौआ लेखा फरायगासिनो लेखा फरायदों नोङो मा? ओं मिस्टिखौ आराम जाबाय बे खावसे गोसोमखौ बिखौ जायाखै आं जाजोब्बाय सिंग्रा बिगुर बेगुरखौ एसे जाबाय जालाना जासिबाय मिस्टिखौ बिगुरजों होफाबासो जालाया बै एबि दे होनदो दे दा आङो साहा लोंखांनानै फिसाजोजों दसे गेलेनानै जोंनि रुमाव फैबाय बिसना फोसाबनो एसे बुस्रिनानै दोनखानोसै दा फिसाजोआ उन्दुनोबाथाय उन्दुनाय एकदम बिसना बुस्रिनायखौनो नेस्लाबनाय नङा एसे लेथ्रा जानानै दंमोन बिसनाया जों दहाय बिमा फिसा गेलेनानै उन्दुनानै एकदम गुलाय गुजाय जानानै दंमोन एसे फोसाबनानै लाखानोसै लोगोफोर आङो दा इसिङाव फैलायबाय मोनानि जानाय बानायनो ओमफ्राय दिनै आङो ओंखाम संला रुटिसो बानायनोसै ओंख्रिया साननियानो दंखायो खालि रुटिल' बानायनोसै नाखांबाय मोननैल' बानायबाय आङो बारा ओंखाम उखैयासै सिंग्रा जानानै
एवखांबाय आङो रुटिखौ दा जाहैनोसै गुदुं गुदुं जोंना डिनारा रेडि जाबाय नैबेयो आलु ओंख्रिमोन साननि ओमफ्राय नैबेयो दाउ बेदर जाहैनोसै ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय गुड नाइट